जि साफा नुयो आयौ खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो सिबिनाय आरो बरायनायखौ जासे हरग्रोनाय थाबाय लोगोफोरनि गोदान जायगायावहाय नोंथांमोनखौहाय आङो देखायनो फैलायबाय देखायनो माने आंजों नायनायजों लोगोसे नोंथांमोनाबो नायलांफादो आंनि ब्लगनि गेजेरजों आरो दिनै सेकेन्ड भिडिअ कभार डान्स बानायनो फैदों आङो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खरामर होननाय जायगायाव आरोना खरामर जायगा नै साहा बागानजों बेखौनो खरामर जायगा होनो आरो बेयाव माने माबा दङ हेलिकप्टार बानायनि मा होनोमोनलाय जायगा दंमोनलै एसे सिगाङाव आरोना दा ओरै थांबा नुगोन बा दा दंना गैला मोनथिला बिराद मोजां आरोना बे जायगाया बयबो फैया दिनै सेटारडे नालाय ओंखायनो बयबो बेरायनो फैयो दिनै बांसिन मानसि फैदों हनै दाथ' बन्द' सन्द' उन्दैफ्राव गेलेनोबो लाबोयो टि गार्डेन आरोना बे बिराद गुवार बुंस'नोनो हाया माने मा होनबानो बेसेबां बागान खय बिगा मोनथिया आरोना आङो ओमफ्रायहाय लोगोफोर बेवहाय आङो शुट खालामनो फैलायबाय शुट खालामनायजों लोगोसे बैसागु बोथोरनि मोननै मोनथाम गोदान फट' लानोसैलाय आं दिनै लाबोफादों जोंनि टंलानिनो आब' आरोना बेहाबो सासे गथ' दङ बेखौ लाबोबाय ओरैनो गेलेथावथाव आं दिनै आयानखौ लाबोफादों आरो नै आयाना आंखौ मोसानायाव नुनायखाय भिडिअआवहाय बेयाव थांनो होनदों दाख्लै ओमफ्राय दिनैहाय नोंखौ लांफाला होननायखाय एडभान्स उन्दैया ओंखारनानै देलायनानै थालायबावो गाज्रिखा ओमफ्राय लोगोफोर लानोसै दासो सफैखादों बारा गोबाव जायाखै आरोना थाब लानोसैलाय नै दा बोथोराबो दोमैलु आरोना दिनै सान्दुं दुंदोंमोन दंहाय ओमफ्राय दा एसे खोमसि जाहांबाय नालाय लाइटबो नांगोन ना आंनो मोसानायफोरावहाय बेनिखायनो आङो लाग्रोखानोसै थाबनो आं गानखौबो सेलेक्ट खालामाखै लामा ससेयावसो सेलेक्ट खालामनानै फैदों दा स्टेपबो बानायनांगोन मानांगोनबो दा पजिसन बानायनांगोन टाइमाथ' नांखागोन ना मिथिखायो थ' लानोसै लोगोफोर नै बेनो जायगाया अबेयाव लानो लकेसन बेफ्राव लानोसै चला वा मोजांथारलाय नोंखौ जिबो दं जि साफा नुयो आयौ ओरैजाय दे मोसानो फैग्राफ्रा फिसा लानानै जों दा जाग्रा जाखांबाय जाग्रा लाबोदोंमोन गला दलु फैलाय बाबा हेलौ होनदे नमस्ते होनदे गाबबाय नुवाखै फिसाफोर लानानै फैबा माबायदि जायो बियो दुस्थ' नालाय र' दे आं लांबाय हादो र' नोङो जुस लोङो खेवना होबाय आं लोंदों एसे लोंनो होबा लोङा आधा जोब्बाय नायनो खालामनानै थाङाबा गाज्रि नुयोना जों दानो लेथ्रा खालामगोन गुबुनाबो लेथ्रा खालामगोन बेनिखायनो जोंनि जानाय जे लेथ्रा जादोंमोन बेखौ जों साफा खालामनानै गारैफिनसै आरो डास्टबिनाव नैबेनो खरामर जायगाया बिराद एलबाम लायो आरोना बेयावबो दिनै नै दा बेलासिबाय दाबो बिराद मानसि फैदों दा जोंहा थांनायनि रेडि जालायबाय दा जोंना जोबलायबाय खुनुरुखुम गथ'फोर गोनां दिनै बिराद डिस्टार्ब जादों आं उन्दै लाबोनायनि आरोना दाख्लै आरामसे जेबो माने डिस्टार्ब गैयामोन दिनै बिराद डिस्टार्ब जादों थेवबो लानो हाबाय आरोना खुनुरुखुम दिनै बांसिन गोबाव लाबाय ओमफ्राय नै मानसिफ्रा ओरैबायदि लोब फैदों बैथिंबो दङ जों थाङासै आरोना थांखांखाबाय सिगाङावनो बेनिखायनो थाङासै ओरै सिगाङावनो एखेखा बै बिफाङानो जोबथा आरो ओमफ्राय बेया बैसे ओमफ्राय साहा बागान ओरैबायदि गुवार गिदिर जे खामानि लानानै फैदोंमोन आङो कभार डान्सनि थाखाय बे जोबथ'लायबाय आरो एथ' खस्थ' खालामदों लोगोफोर एसे नायनानै होबानो जाबाय अनसायबानो जाबाय माने आंना भिउसआबो बारा फैया जादों नालाय बेखायनो नोंथांमोना एसे हेल्प खालामलायदो अनलायलायदो बर'जों बर' बेखायनो एसे नायनानै होबानो जाबाय जाहाथे भिउसफोरा बुरजा जायो आरो माबाफोर साजेसन दंबा खोन्थाहर आंखौहाय साजेसन हर ओमफ्राय दिनैबो बारा गोबाव खालामबाय थाला आङो बेयावनो फोजोबनो सानबाय भिडिअखौ आरो नेक्स्ट भिडिअआव गोदान भिडिअजों लोगो मोनलायगोन
दानजोबनाय जिं जिं लोगोफोर आङो जोबनायावहाय मोनसे बाथ्रा बुंनो होननानै फैदों नोंथांमोना आंनि दिनैनि ब्लगखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरो लाइक शेयार खालामनानै होदो थ' आंनो बुंनो गोनां बाथ्रायानो जाहैबाय आं दाख्लैसो सिगाङावहाय नोंथांमोननो कभार डान्सखौहाय होगोन होननानै बुंदोंमोन बाट आं आपल'ड खालामदोंमोन दाख्लैनो सिगाङावनो बाट आं आपल'ड खालामनायावहाय कपिराइट फैनायनि थाखायहाय आङो देखायनो हायासै आरो एसे प्रब्लेम जागोन कपिराइट फैदोंबो नालाय माबाफोर एक्सन जायोबा आंनि इउटुबा एसे फैनानै एसेबाबोथ' ग्र' जादोंना बेनिखायनो आङो बारा रिक्स लायासै आरोना ओंखायनो आङो माबायासै आपल'डखौहाय दानफिनबाय आरोना कपिराइट फैनायनि थाखाय बेनिखायनो नोंथांमोननिसिम आङो लाबोनो हायासै आंनि कभार डान्सखौ बाट ब्लगखौ आङो लाबोदोंमोन नोंथांमोना साननो हागौ थगायबायसो दांबा थगायाखै आङो बिनिखायनो आङो फेसबुक पेजावसो आपल'ड खालामनाय जाबाय जायफोरा नुवाखै मिन्थियाखै आङो डिसक्रिपसनाव होगोन आंनि लिंकखौ आरोना फेसबुक पेजनि लिंकखौहाय नोंथांमोना बेयाव थांनानै डिसक्रिपसन बक्सआव थांनानै नायनानै हागोन आंनि कभार डान्सखौ थ' बिनिखायनो आंबो गोसोखौ बिराद गाज्रि मोनदों बिदि जायो होननानै आङो सानाखैमोन आरो सिगाङाव जायाखैमोन दाना आजिखालि कपिराइट क्लेम खालामनानै दोनजोबोनो गानफोरखौ दाना बिदि खालामनो हाला आरोना 1 मिनिटनि बारा जुदि जायोबा कपिराइट फैजोबो बांद्राय हाबो नलेज गैयामोन नालाय बेफोरनि फारसे दा एसे मोनथिहांदों बेनिखायनो आपल'ड खालामनो हायासै नेक्स्ट मोनसे दंबावोमोन आं मोननै खालामदों आरो ओमफ्रायहाय बेखौबो होनो हागोन ना हाया मोनथिया आंबाथ' होनो हाया बायदिसो मोनखाबाय बेनिखायनो आङो गासिबखौबो माबायावहाय होजोबसिगोन आरोना फेसबुक पेजावहाय ओमफ्राय आङो डिसक्रिपसन बक्सआवहाय होनगोन लिंकखौ नोंथांमोना थांनानै लिंकखौ क्लिक खालामबानो जाबाय ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ नायनानै माबायदि मोनखो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ'आव गोदान भिडिअ'जों लोगो मोनलायगोन ओमफ्राय बाय बाय